हेलौ लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ लाबोलायबाय थांलायनोसै जोंहा प्रेक्टिसाव मोसानाय 20 खालि मोसागोन आरो ओमफ्राय थांलायनोसै सान्दुं गोसायाव प्रेक्टिसाव मोसानो सफैबाय जों रिहार्सल लानाय जायगायाव ओमफ्राय जिरायजोबना दङ गासिबो ओमफ्राय नै हल सिङाव जागा थोआना मानसि माखासे बिदिनो राभाफोर नै बिल्डिं सायाव जना दोङो ओइ मा बिल्डिं सायाव जनाय बायदि मोनदों जि गोजौ आराम जना दोङो सासे मबाइल थुगासिनो खर'निया खर'नियाफोरा मोसादों करिय'ग्राफारसो खालामदों आरो जोंनिखौबो ओमफ्राय गेजेर गेजेराव एसे सोलायना होदो बिहुफोरसो बिहु मोसाखांबाय जोङो गोलोमजोब्बाय ओमफ्राय दा आरो मोसागासिनो नै मोसाबाय थांनो जासिगोन जों थांनोसै जाबाय लोंखांबाय नै सा लोंदों बिसोरो नै हल सिङाव जागा गैया नालाय नों बाहेरावनो लादो प्रेक्टिसखौ थांनो जाबाय जोङो
ओमफ्राय इयाव आरो प्रेक्टिस खालामबाय थादों ओमफ्राय नै हल सिङावबो खालामदों गथ'फोरनि आरियाव डान्स ओमफ्राय इयाव गासिबो बर'बो मोनब्रै टिमनियानो जमा जानानै मोसागोन आरो जना दंजोबो नै जोंबो इदि जना दङ ओइ दिंखिया बिलाइखौ नाय मान गोथां गोथां मोजां मबाइल थुगासिनो मोनाबायानो जोङो थांगासिनो दा टिम्पुआव जनानै बसखौनाव थांगोन जों गासै साबा सयजन सात आठजन नै खख' खेलाया जागोन आंना टिम्पुआ दरजायानो गैया लांदां दरजाया दोङो ससेल' ओमफ्राय ससे गैया ओमफ्राय उनथिंसो दोङो खिरखिया गां गोनां ना बिरना खारदो आथिं गोनां खिरखिया खिरखिया नैथिंसो उनथिंसो थांगासिनो बेदर फानदो इनै बेदर दाउ बेदर अमा बेदर ओइ अमा बेदर